मोजाङै गोसो होथाबनानै आबाद मावोब्लादि जाफुंसारनो हायो, बेनि फोरमाना जाबाय सानराइज दैमारि। जि आं उदालगुरि डिस्ट्रिक्टनि गेजेराव दायो कक' आबादखौ मावफुबाय थादों आरो आंनि आन्दाराव दायो बहुद फुलि थांबाय। बिथांमोनाबो मोजां जोथोन लाना गायगासिनो आरो गोबां फुलिनि अर्डार दासिम जाना थाबाय। फ्राय 1 लाखनि खाथियाव बिदि अर्डार जाना दङ दासिम। आरो बिदिनो जायफोरा गायाखै नोंथांमोनहा गायनो हागोन। उदालगुरि जिल्लानि आम्बागाव ओनसोलनि निस बालिसिता गामिनि सानराइज दैमारिया कक'आ बिफांनि आबाद मावनानै गोबां रां आरजिनो हादों। सानराइज दैमारिया डिग्री उथ्रिखांनायनि उनाव जायगानि गंसे गावारि फरायसालियाव फोरोंगिरिनि खामानि मावनायजों लोगोसे 2019 मायथाइनिफ्रायनो बे कक'आ बिफांनि आबादखौ मावनो जागायदोंमोन। बिथाङा फां 173 कक'आ बिफांखौ गायनानै 15 दाननि उनावनो बिनि मुलाम्फाखौ मोनजेनदोंमोन। कक'आ बिफाङा बोसोराव खेबथाम फिथाइ थायनायनि जाउनाव फांसे बिफांनिफ्रायनो 1 कुइन्टेलसिम फिथाइ मोननो हायो होनना फोरमायदों कक'आ आबाद मावनानै जाफुंसारनो हानाय सानराइज दैमारिया। फां 173 बिफांनिफ्राय 1 बोसोराव बिथाङा 6 लाख रांसिमहालागै मुलाम्फा मोननो हादों होनना फोरमायो। आरो सोरबाफोर बे कक'आ बिफांनि आबादखौ मावनो गोसो दङब्ला कक'आ बिफांनि फुलिनि थाखाय 6900377032 मबाइल नम्बराव कन्टेक्ट खालामनो हागोन होनना सानराइज दैमारिया फोरमायदों। रायजो राजाफोरनिसिम आं नैबे कक' आबादनि सोमोन्दै बेखौनो फोरमायनो सानदों। नोंथांमोना बेखौ गय सिङावनो गाय, सायहायावनो जानाय बुस्थु। बे दंफांनि थाखाय एसे सायहा नांगौ जायो। सान्दुं गोनां जायगायाव एसे स्ल' जायो आरो देरनाया, खिन्थु थायो, थायनाया खिन्थु समाय लायो आरो। खिन्थु नैबे सायहायावबा दंफाङाबो थाब ग्र' जायो आरो फिथाइफोराबो गब्ल'यो आरो बारि साया हाफोराव जेनेबा एसे हासार गोनां बायदि जायो आरो। ओंखायनो रायजो राजाफोरा गाय आरो नोंथांमोना थारैनो बेखौ गायोब्ला न'खराव माबा मोनसे उपाय मोनगोन आरो। गयाव नों बोसोरसेयाव जेनेबा खनसे मोनो, खिन्थु बेयाव नों बोसोराव खनथाम मोनगोन। खिन्थु बेयाव खुनु लेबारनि प्रयजन गैया। नोङो आरामसे नोङो गाहायावनो खायै खायै नों फानबाय थानो हागोन आरो। बिबारा थाखाबायानो थायो अलरेडि। बिबारा थाखाबायानो थायो आरो। ओरैनो बै जुलाइ आरो आगस्ट'आव एसे खम जायो आरो। बे समाव थारमाने ओरै जाहैयो, बांद्राय अखा हायोब्ला बिबार फिथाइया सिरिबाय थानाय जायो आरो बे समाव। बे मास मोननैयाव एसे माबा जाहैयो आरो। खिन्थु बिबार सिरिबाय लोगो लोगोनो बारफाफिनगोन, थायगोन आरो बिदि। आंनियाव बे जिफोर दंफां दोङो हो बांसिन थायनाय आरो एसे मिसुर जानाय हो, हा मोजाङाव गोलैनाय, फांसेयानो खनथामजों कुइन्टेल थायनाय बिदि रेकर्ड जादों आरो दायो। फांसेयानो कुइन्टेल खनथामजों बोसोरसेयाव। 70निफ्राय 110 थ' बिनि गेजेराव जों जेनेबा आप डाउन जायो। बिनि गेजेराव फाननानै जेनेबा हमना लाबाय 70 थाखाबाबो फांसे दंफां जेनेबा 7,000 बोसोराव 173 दंफां दङ दायो। अब्ला नोंथाङा बेसेबांसो खामायनो हायो दा बोसोराव फर एग्जाम्पल? बोसोराव हमना लाबाय आरामसे दायो गासिबो थायजोब्बायथ' दंफांफोरा एसे मिसुर जाजोब्बाय। बेसेबांसो दंफाङाव जेनेबा आरामसे खम बुंब्लाबो 5-4 लाखसो आरामसे आरो खामायनो हायो आरो। खामायनो हायो। गायनायनि उनाव 1 फुट गोथौ 1 फुट गुवार जावनांगौ आरो बेखौ गायनोब्ला, होमबाना दंफाङा थाब ग्र' जायो। बिनि उनाव मास मोनथामनि उनाव NPK होदो। NPK होनाय लोगो लोगो दंफाङा थाब ग्र' जासिगोन। होमबा 15-16 मासावनो बिबार बारनायनि थायो आरो। बियो बैसोदो खोथा गैया, खिन्थु दंफांखौ नों फेदेरनो हाबानो अलरेडि बियो फिथाइ बिबार बारगोन। मेन खोथाया बिसो आरो। ओरैनो बेखौ 10 फुटनि खम होना आरो 10-10नि खम होनाङा। थारमाने बे गोजानखौ थारमाने बियो एसे जामफ्रा जायो। बेनिखायनो बांद्राय खाथि खाथि होना आरो बेखौ। माखासे हानिबो खोथा दं नामा बेयाव? जिफोर हाया गिसि, नोङो बेखौ दैज्लाङाव नों बांद्राय फिथाइ मोननाय नङा गिसियाव, खिन्थु मेसेङाव मोनगोन नोङो। जिफोर हाया
बोरि बेयाव नोङो दैज्लांथिं बारा फिथाइ मोनगोन खिन्थु मेसेङाव दै होनांगोन आरो नोङो एसे दै होनांगोन हो दै होयोब्ला सिंनि बेगरा गोग्गो जायो आरो खिन्थु दै होथाराबा खनसेबो मेसेङाव बै हा गोरा बालायाव गोलैनायफोरा बेगरा थेफा जायो सिङाव मोनथाम प्रसेसआव जों फाननो हायो आरो हमना लाबाय फिथाइ गोमोनखौ आंनियाव लाबोनो हागोन आरो बेगर गोरान प्रसेसिं खालामनाय बेखौ लाबोनो हागोन आरो मोनसेया जाबाय फिथाइ गोमोननिफ्राय खनाय लोगो लोगोनो फानहरनाय बे बेगर गिसि बेखौबो जोङो लायो आरो बिदि मोनथाम प्रसेसआव फाननो हायो आरो फुलिया दायो 50 हरबाय थादों। दा सोरबा बायदिया गोबाङानो बुरजा नागिरबायोबा नोंथां हरनो हानाय अबजुगथ' दंना गैया? दोङो कम्पानिनिफ्राय आङो लाबोगोन थांनाय बोसोरफ्राव आं कम्पानिनिफ्रायसो लाबोबाय थादोंमोन देग्लायनिफ्रायसो गावनिफ्राय सुरु खालामदों आरो जिफोर दंफाङा जेनेबा 6 राउन्ड थांबाय मिसुर जाबाय बे बिफांनिफ्राय कक'वा आबादखौ खालामनानै खम समनि गेजेरावनो फ्राय 6 लाखसो बिदि आरजिनो हादों आरो खम समनि गेजेरावनो। गायजेननाय इयारा? गायजेननाया 2019। मास्टार हिसाबै नोंनो दङ दा नोंखौ नागिरोब्ला नोंथाङा गासैनि बेलायाव सहाय होनो हागोन ना हाया? हागोन सहाय होनो हागोन मालाबा समाव आं कल रिसिभ खालामनो हायाबा कल बेक खालामगोन मानोना आं स्कुलाव बेस्थ' थानाय जायो। न'फ्राव इनभाइट खालामबायोबा माबायदि गायनांगौ खनसे नायफैलाय होनना बुङोब्ला जाया नायफैनो गोसो नायफैनो हागोन दायो सारा आसामनि मानसिफ्रा आंनियाव फैबायानो थायो अलरेडि नोंथांखौ जुदि टाइम मिलायनानै बिदिनो हायबाय थायो दायो आंनियाव माखासे नोंथां उन्दैयावनो जा फादारा रुंसारि जादों खोब खस्थ' मस्थ' खेथि बाथियाव नांथाबनानै न'खरफोरखौ सालायबोदों आरो बिदिनो खस्थ' मस्थ' फरायनानै ग्रेजुवेट खालामबाय आरो दायो प्राइभेट स्कुलाव एसिसटेन्ट टिचार हिसाबैबो मावना दोङो आरो नैबे कक'वानि खामानिखौबो गोसो होनानै मोननैखौबो मावबाय थादों आरो दायो।